हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन माने जोंहानाव मोनसे बिबार दङ भगफुल बिबार होननानै। बे बिबारखौ गोबां मानसियानो मिथिया, ओमफ्राय स्टेटासफोर होबाथाय सोङो आरो ना मा बिबार बेलाय होननानै। ओमफ्राय बे बिबारखौनो आङो दिनै हाननानै बरा एवनानै जानो नागिरदों। माने गाहाय गाहायावनो थाइदो बिबार बारदो आरो, ओमफ्राय बिबार गाहाय गाहायनिखौनो मोनहास'नायखिनिखौ हाननानै बरा एवना जानोसै। गोजौनिखौ हाननो हाया नालाय दान्दाजों बाबायासो हानो। बिदिब्ला आङो बिबारखौ हानहैनोसै, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला आं दायो भगफुल बिबारखौ खानोसै। गाहायावनो थायखादो। Ada बारबावगोन नै खाथि खाथियावनो न' खाथियावनो गाहायनि खिनिखौ आं नै एसे हानखांबाय, दायो माइआ ओइखिनिखौ हानगोन। आरामसे टका टका फारौआ बोरै बिरदो। मा आरो ख्रि ख्रि बारखादोना। दाना गोजौनिखौ हानबावलासो ना, हाननो हाया नालाय बारा। हाननो हानायाथ' हायो, ओमफ्राय गाहायावनो गोबांथार मोनखायो नालाय। फिथाइयाबो इनि गोलाव गोलाव फिथाइखौबो जायो। जाबाय खोमा ओइनो। गिदिरखौ जाबाय।
बेखौ लानाय नायनाय खोन्थिनाय नांला खोन्थि दे बेसेबांखो खाबावबानो मोनगोन आरो गैला फिफि जालायो खाबावबानो मोनगोन आरो उनाव खालालै सोर जाख'गोनसै जाबाय दे बरा एवना जानोसै नै बिबारा थखा थखा बियो बारा बारद्रायबायसो ओमफ्राय बिसोरनि बायदि फिसा फिसाया मोजांसिन आरोना नायनायाव मोजांसिन नुयो दा बेसनखौ गलायनानै होनानै बेसन गैयाबाबो ओरैनो अनला देनाय बायदिखौ देनानै लाव लाव खालामनानै जाजायोनो ओमफ्राय जोंहा जानोसै नायनायावबो मोजांथार नुयो गोबांथार मोनबाय अनलाजों दाउजों जानो नागिरदों अनला देदों आं Dia sini. Ini goso kawai nana. Ani goso kau goso kau nani lambai nana kau nani lambai. Dukuna aku sona goso ani orang parang. Sanji sere di kakalang. Orang ini kasih berpuluh tawar. Ini goso kawai nana. Ani goso kau goso kau nani lambai. अनलाजों दाउजों दुन्दिया गोदानजों भगफुल बिबारनि बराजों Oh my god tasty आंनि गोसोखौ गोसो खावनानै लांबाय नोङो ओंख्रि अनला ओंख्रि आंनि गोसोखौ गोसो खावनानै लांबाय फुंबिलिनि सान गोरलैजों मोदोमसो बादि नोंनि महरा मोदोमाव जिलिरलांबोनो गिनाय नोंनि खाथिनाय नाराय नोंनि रायज्लायनाय सानसुलि गोसोजों आङो सावनोब्ला अनसुलि गोसोजों अननाय होयोब्ला लुबैना होफैदो नोंनि अननायखौ आंनि रानसाव गोरलै सोलेरजों Kadang bazar ni pokora ani bihamzı raga kora Kadang bazar ni pokora ani bihamzı raga kora Kadang bazar ni pokora ani hinjawa raga kora Mıtı nöni gösüyav Sura fıgay tayo somaya Nilai singna sikla
नुजाथिगारबाय अरनबारिनि खैना सिख्ला नुजाथिगारबाय नुजाथिगारबाय आंनि फंबाया बेखौ नुनानै फोदाखांरांबाय फोदाखांरांबाय गुफुर गुफुर कालार होनायखौ मार मोजां नुलायदो मा न'खौ केमेरायावबो आरो कालार जाजोबबावबाथ' अ माय गड याव दायो जोंहा अनलाजों दाउजों संबाय दं आरो बेनिफ्राय दहाय खानाय बिबारखौहाय हरावसो जानोसै होननानै दायो सानाव सङासै नारेंखल जानी नारेंखल मेगन हाब्बाय सामब्राम I don't know what is happening right now. It's singo habde. I think. Kau orang sikau. Kuna. Kau tegang kan? Jadi bukau. Anggan sih. Fai yang biksa. Ayo tanah ni ayo. Ayo nak hor. Eri fai. Ese. Ini kang bang. Eri fai bra. Nang nanti macam ni bang. Hei, pokok jangan ah. Maba. Ini. Mana boleh nanggu. Ya. Hei, maba. Ro. Ayan senja hula. Hati saya yo. क्या आपके दांत में नमक है ना माने मन कोलगेट में नमक है नमक ये बात से लाइन से मिले था कुछ सामान में नहीं मुन्बा ये बात इसके Mình mau dữ liệu đang ở kia rồi. बे बिबारखौ जायोबाथाय चाइनिज गोनांफोरा हामोनो आरो माने गगा मोननायफोराबो हामो बेनिफ्रायनो जों ओरैनो दाउदैजों एवनानै जानो होननानै दाउदैखौनो मोनब्रै गाहाम होखादोंमोन जोङो दाउदैजों एवनानै जाबाय आरो खावसे खिनिखौ बरा एवनानै जाबाय न'आवनो बरा एवनानै जानो साननाया न'आव बेसन गैयिनि थाखाय आङो आंनि थाग्रा रुमावसो लाबोबाय बेनिफ्राय लोगोफोरजोंसो ज' संनानै जाबाय आरो बरा एवनानै जाफेराखै नालाय गोथाव जागोन ना जाया साननानै दाउदैजोंसो बांसिन एवनानै जाबाय जोङो बराखौ खम एवबाय बेनिफ्राय माने बरा जानानै गोथावसिन मोनदों आरोना एबारनिफ्राय दाउदै जाला बरालाय एवना जासिगोन सानलायथारबाय गोथाव बुस्थु जाबाय ना